আপোনাক মই কিয় দিব লাগে लोगोफोर मोनसे जोबोद भाइरेल जादों मानगोनां शिबसागरनि बा शिबसागरनि एमएलए आरो शिबसागर डिस्ट्रिक्टनि डीसी बिसोर सानैनि गेजेराव कन्ट्रोभार्सि माने नांलायनायखौ जों नुनो मोनदों निउज चेनेलफोराव नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ तो बिथांनि वकिल गवाय बिथाङा माबायदि धमकी होदों डीसीखौ मानि सायाव होदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना ला अब्लानो बुजिगोन तो बिनि उनाव आं फंनैसो बुंगासिनो दं नायना लाग्रो भिडिअखौ 13 টো যি সময়ত মই সিএমৰ পৰা উলিয়াই লৈছো সেই সময়ত আপুনি কিয় কৈছে নালাগে আপুনি কালি মোক কৈছে আজি সিএমক কৈছে এটা মই কবলে বেয়া পাই আছো যেতিয়া সিএমৰ লগত আপুনি কথা পাতিছে মই সব কথা গম পাই আছো মই তো এটো কৈছো কি আপনি 8000 দিছে তার মধ্যে 75% রিজেক্টেবল বিকজ ইটস ডুপ্লিকেট এটো বাক্য না এটো মই কিয় দিব লাগে আপোনাক মই কিয় দিব লাগে ये जो एप्लीकेशन आना है आपके लिए आना पड़ेगा तो आपका जो सर्कल ऑफिसर है आपका एडीसी ये है आप डीसी हो आपके लिए आएगा मुझे क्या आना पड़ता है क्योंकि आप लोग का जो सिस्टम है ये अच्छा नहीं है मैं पीजूसक पहुंचे दिसो पीजूसर লগত मीटिंग फोन কৰি কমপ্লিট কৰিলে মই চিফ মিনিষ্টাৰৰ লগত কথা পাতিবলৈ ভাল ডিসিৰ লগত কথা পাতিবলৈ বেয়া মই পীজূসৰ লগত মন্ত্ৰীৰ লগত কথা পাতিবলৈ ভাল মোৰ সমষ্টিৰ মোৰ ডিসিৰ লগত মই কথা পাতিবলৈ বেয়া अरे यू आर पब्लिक सर्वेंट होके आप मुझे जो सम्मान देना है ये सम्मान भी नहीं देते हो और आप जैसे ये काम करना है काम भी नहीं करते हो आप सिर्फ और सिर्फ और मिनिस्टर का पास जाके वो मिनिस्टर को खरीदारी करके बचने के लिए कोशिश करने से नहीं होगा भाई आप डीसी हो आईएएस हो तुम 46,000 लोगों का जो 25,000 जो कंपेंसेशन देना है ये मिलना पड़ेगा नहीं मिलेगा तो मैं नहीं छोड़ूंगा मेरा 46,000 लोगों का इतना पीड़ा चल रहा है फ्लाइट चल रहा है और आप खेल रहा है ऐसे नहीं चलेगा डीसी साहब देखो सुनो अच्छा से सुनो मैं दूसरा एमएलए जैसा नहीं हूँ आप जैसा काम कर रहा है ऐसे बात करना है तो चला जाओ तुम चला जाओ भाई तुम चला जाओ तो लेकिन तुम ये करना पड़ेगा तो 46 का जो बेनिफिशियरी है ये पूरा 46 का लोगों का घर में 15,000 प्लस 10,000 मिलना पड़ेगा 6,000 मानुषर मोर बेमार होइसे कि कय मोर बेनिफिशियरी 46,000 मानुहे अहा परखिले ভিতৰত পইচা পাব লাগে মই চিফ মিনিষ্টাৰ কালি মনাই দিলো চিফ মিনিষ্টাৰ নিজে মোক আজি আকৌ ফোন কৰিলে চিফ মিনিষ্টাৰে ফোন কৰি এখেতৰ লগত মোক কনফাৰেন্স কৰাই দিলে মোক কৈ দিয়া নাই যে কনফাৰেন্সত আছো মোক শুনাই আছে চিফ মিনিষ্টাৰে কৈ আছে শুনছো তাৰ কথা শুন এনেকৈ কৈছে মই শুনিছো শুনাৰ পাছত তাৰ পিছত মোৰটো মাথাটো গৰম উঠি আছে আরে ভাই চিফ মিনিষ্টাৰে তো দিব খুজিছে नोंथांमोना नुखाबाय आरो बुजिखाबाय एमएलए जायोबा बिदि जानांगौ फुल पावरफुल गोहो थानांगौ डीसीखौ बुंनो हानाय रिलिफ केम्पआव जाय न' सिलिंखार जादों बिनि सायाव बिथाङा बुंदों गोबां खोथा बेसां मोननो लागा बेखिनिया मोनाखै जेसां मोननो लागाखौ बेखिनिखौ मोनाखै कम परिमाना मोनदों आरो न' माने फेमिलिसफोरा मोनदों बिनि सायाव उकिल गया जोबोद रागा जोंनानै डीसीखौ बुंदों बेफोरबायदि बुंबाय थायोबा डीसीआ नोरै बुंदों आरो ना बेफोरबायदि बुंबाय थायोबा आं ओंखारलांगोन ओंखारलां होनदों उकिल गया तो नोंथांमोना भिडिअखौ नुखादो मिथिखादो निउसाव माबायदि भाइरेल जादों उकिल गया बायदि जोबोद गोहोगोरा एमएलए जोंनि बर'आव थानायमोनबा बेसे जौगागौमोन बिटिसि हालामाव दङ किन्तु सरकारनि बिखय बुंनो हानाय सासेबो एमएलए गैया आं डाइरेक्ट बुंनो हायो बिटिसिआव बेफोरबायदि सासेबो गैया बर'आव सिगांबो गैया दाबो गैया आरो इयुनावबो ओंखारनाय नङा बायदि मोनदों आं नोंथांमोना
जोबोद दा नै BPF-नि खैजोन MLA दं 11 जन दं 11 जननि खासिबो बिदि गैया DC-खौ बिदि बुंनो हानाय MLA माने मा कन्स्टिटिउसननि पावारा MLA-नियावसो थागोन मन्थ्रिया फैनानै बेयाव माबा फैबा बि मारै जाथावना MLA बांसिन राइट्सखौ मोननांगौ माने पाब्लिकनि माबा सहाय खालामनाय माबा खालामनायाव बिनि थाखायसो MLA जायो DC-आ जाबाय डिस्ट्रिक्टखौ कन्ट्रल खालामो मिथिगो पाब्लिक सार्भार बा सार्भिस बेखौ DC-आ कन्ट्रल खालामो DC-खौ कुइसन हमनो हानाय MLA थानांगोन जोंनि बर'आवबो अब्लासो बर' हारिया जौगागोन बा बर'नि ओनसोला जौगागोन बेफोरबायदि जानांगौ MLA जायोबा आं डाइरेक्ट बुङो BPF-आव 11 जन MLA दं 11 MLAs of BPF parties in Assam Legislative Assembly सासे मन्थ्रि 10 जनथ' MLA दङ तामुलपुर जिल्लायावनो बेफोरबायदि सासेबो BPF-नि गैया BJP-नि दङ बिथांमोनाथ' सिट थागोन गुबुन जिल्लायाव चिराङाव क'क्राझाराव होन उदालगुरियाव दं बिथांमोना बिदि हमनांगौ DC-खौ स्किमनियाव गोबां मानसिया मोनाखै स्किम BTC हालामावबो अरुण'दयनि दावराव जादों बायदिसिना गोबां स्किमफोरखौ बिथांमोना चिफ मिनिस्टारनि मथे चिफ मिनिस्टारा डाइरेक्ट हरो DC-आ मावो थ' MLA-फोरा बेफोरखौ रिभिउ खालामनांगौ नायनांगौ बेसेबां मोनदों अबे कन्स्टिटिउन्सियाव आंनि कन्स्टिटिउन्सियाव बेसेबां मोनाखै बेसेबां मानसि मोननांगौ बेफोरखौ माने फुरा डाटा लानांगौ जेरै अखिल गगৈ बिथाङा लायो थ' गतिके भिडिअखौ गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो बेल आइकनखौबो दाबाव फेसबुकआव नायबाय थादों फेसबुक पेजखौ फल' खालाम थ' जै बर' हारिनि